Drone ni view nukabai. Moja. 4 line खालामगासिनो ना दाबो जायाखै बे 4 line आ जाबासो मोजां जागोन हाद्रिया गाइस हाद्रिया अयथासारनि भिउआ गाइस भिउआ नै अल्टिमेट ओ माय गॉड So hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Moto Vlog. I hope guys all are doing well. So lwgwpwr दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। लोगोफोर दायो जोङो जगिघोपा थांगासिनो जगिघोपानि बटानिकेल पार्कआव दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम सान्दुङा गोसाथार लोगोफोर जानो थाथ'नो हाया थाथ'बाथाय हेलमेट सुखाजोबनांगौ आरो ना अयथासार गरम आरो लामायाबो मोजां नंबावा नै ससेनो मोजां ससेनो गाज्रि 4 line खालामगासिनो ना दाबो जायाखै बे 4 line आ जाबासो मोजां जागोन गोसाबो सालायनो हाया ससेनो मोजां ससेनो गाज्रि दा मोजां मोनलायबाय ओमफ्राय दा ससे थांबानो गाज्रि मोनलायसिनलाय हाद्रिया गाइस हाद्रिया लामायानो मोजांथारा हाखर हाला गोजा So लोगोफोर मिउजिकजों नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम बांद्राय गोजान गैखाला 20 किल'मिटारसो दंबावो आरो You don't see the things I see I'll tell you things you won't believe Above the skies overseas I hear them all those places calling me To never give up, to never back down You get through the storm Even the nights the darkest before the dawn Live your life, live your dream It's the sound of soul in me Live your life Isi kita nunggu wah Hah? 6 kilometer Left so lwgwpwr 6 kilometer ल'सो जाहैदों मोननो लwgwpwr भिउआ मजाखा ब्रह्मपुत्रनिफ्राय रायलाय अ दिमालो अ गिकुमा बै हाजोआव खोमा फैलाय थाथ'लाय सोंनो मोनांमोन बै हाजोआवसो जागोन बायदि मोनदों आङो हाजोआवसो ना बैजों बै दखाननि लामा दंमोन ना माथो itu kau park sini lagi, park, oh, bedokan yang hendak ni, pahar lo, tena, salah ubku paling below na ni, hai, kau nak ubku thang lawa ba, helmet lah nanggun ni. Malu, siapa ini mudah satu. Bab, neng mudah neng ambo dong lah, sampai. Ini, le, roy, le. Jogighopa. Nih, Brahmaputra. Noron berisa iya. Kujung tangra kaya tungna. Kujung. Thanda tato जायगा ने बहुत ठंडा जायगा ब्रह्मपुत्र रिवर
मोनफैखाबाय मजा बै ब्रिजआ नरनारायण ब्रिज ओमफ्राय नैबे दैया ब्रह्मपुत्र बे नाव गंसे फैबाय बेनो भिउआ गाइस भिउआ नै अल्टिमेट Oh my god Gloria Wow. मन्दिरसो दसे वाइथिं नायनायाव मोनसे भिउआ मजा लोगोफोर नै बरिया आरोना स' लोगोफोर दायो आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम बाय बाय